हेलो फ्रेंड्स बरायबाय बडाइजब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा स्कलारशिपनि सायाव बिग आपडेट लाबोदों माब्ला एप्लाइ जागोन आसाम स्टेटनि बेनिफ्राय सेन्ट्रेलनिया स' पेन्डिं जादों नामा पेमेन्टआ एबा नोंथांमोना हाबाखै नामा मानि थाखाय हाबाखै स' माबादि जाहोनाव हाबा बेनि सायाव डिटेल्सखौ गुवारै सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे गासिबो डिटेल्सखौ मोननो हायो आरो बेनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना साख्रिनि आपडेट्स मोनगोन लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन स' बेखायनो साबस्क्राइब खालामना ला बेनिफ्राय चेनेलखौ खायसे आन्दायबाय थायो नोंथांमोना चेनेलखौ चेक खालाम स' बेनिफ्राय नोंथांमोना चेनेलनि लग'खौ चेक खालाम बयहाबो चेनेला गावगाबागाव पार्सनेल लग' थायो बेखौ नायनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन मानोना खायसे कमेन्ट्सआ एसे आलदा रोखोमनि फैयो गुबुन नोंथांमोना नायनानै गुबुनाव कमेन्ट्स खालामा दा गोबाव खालामा जों फैबाय एनएसपिनि सायाव आरो बेयाव आसाम स्टेट सेन्ट्रेलनि सायाव डिसकास खालामगोन दा बेयाव नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ मानोना आपकामिं गोदान स्किम आसामाव लन्च खालामनाय बेनो जाबाय निजुत मयना स्किमा माब्ला एप्लाइ जागोन आरो माब्ला फैसा हाबगोन आरो फैसाया मानो हाबा दा जों बेखौनो गुवारै डिसकास खालामगोन जाहाथे बयबो क्लियार जायो आरो नोंथांमोना मोननो गोनां फैसाखौ मोननो हायो दा बेयाव नोंथांमोननि स्किमनि सायाव नोंथांमोना मोनसिगोन बेनो जाबाय अनलि हिन्जावफोरा निजुत मयना स्किमाव आरो बे स्किमा आसाम स्टेटनि निजुत मयना स्किम रिसेन्टलि 10 पास जानाय 12 पास जानाय डिग्री पास जानायफोरनि दा बेयाव ओरैबायदि क्राइटेरिया लाखिदों बेखौ गोबां कमेन्ट्स खालामदों माब्ला मोनगोन होननानै दा कलेज लेभेलाव एडमिसना सोलिगासिनो दङ नोंथांमोनाथ' खालामबाय थादों दासिमबो जोबाखै जुलाइआव कलेज लेभेलाव जागोन सेप्तेम्बराव इउनिभार्सिटि लेभेलाव जागोन मानोना पोस्ट ग्रेजुवेट एडमिसन जाथ'वाखै अके रिजाल्टआ मोनथ'वाखै जानांगौ नोंथांमोननि डिग्रीनिया दा बे गासैबो हाबाफारि एडमिसना जोबनाय लोगो लोगोसो नैबे स्किमाव एप्लाइ जागोन दा बेखौ नायोब्ला सेप्तेम्बर गेजेर सप्तायाव नोंथांमोननि एप्लाइ जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय अक्ट'बराव रां सोगोन आरो बै रां सोनायाव बेनिफिसियारिफ्रा माबादि कन्डिसन क्राइटेरिया लाखिदों जों बेखौ नायोब्ला दा जायनोखि एमपि एमएलए मिनिस्टारनि फिसाजो बेयाव मोननाय नङा बे स्किमखौहाय मोननाय नङा होनना बुंदों आरो जायफ्रा हाबा जानाय बेयाव मोननाय नङा अके आरो जायफ्रा स्कुटि मोनदों नोंथांमोना बे स्किमावहाय मोननाय नङा बेखौ लाखिदों स' बेनिफ्राय बेयाव माखासे क्राइटेरिया लाखिदों जाहाथे नोंथांमोना बेखौ नोजोर होयो दा बे गासैबो समनि गेजेरजोंहाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन आरो फैसा सोनाया माब्ला सोगोननो फार्स्ट किस्ति सोजेननाया अक्ट'बर 11 तारिखआव एबा 11 डेटआव नोंथांमोना डिबिटि हिसाबै रांखौ सोगोन दा डिबिटि माने डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनना बुंदों बेखायनो मोस्ट इम्परटेन्ट नोंथांमोननि फंबाय बिनानावमोन जायनोखि स्कलारशिप एप्लाइ खालामो बेनो जाबाय आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो लिंक थानांगोन 10 पास जानाय 12 पास जानाय बेनिफ्राय नोंथांमोननि डिग्री पास जानाय दा बिनि सायाव फैसाखौ 10,000 12,000 15,000 सोनो नैबे निजुत मयना स्किमाव अनलि हिन्जावफ्राल' मोनगोन बेनो जाबाय डिबिटि हिसाबै स' बेखायनो बेखौहाय लिंक खालामना लाथार आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो लिंक थानांगोन होमबासो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन नङाबा पेन्डिं जागोन नोंथांमोना रांखौहाय मोननाय नङा बे जाबाय निजुत मयना दानिया जों थांसै एनएसपिआव स' दायो जों फैबाय एनएसपिआव नेशनेल स्कलारशिप पर्टेल एकाडेमिक इयार 2024 आरो 25 दा बेयाव गोबां रोखोमनि नोंथांमोना आपडेटखौ नायनो हायो बेनो जाबाय नोंथांमोननि प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटासफोर दङ बेयाव नायबानो गासिबो जोङो मा जादों जों मिन्थिगोन बेखायनो आं बेयाव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आइडि नाम्बार थायोना बे आइडि नाम्बारखौ होनानै जोङो फ्रेश एबा रिनिउवेलखौ जोङो माने नायनो हायो अके थ' नोंथांमोना फ्रेश आरो रिनिउवेल जायनाखि दङमोन एकाडेमिक इयाराव सेलेक्ट खालामनानै गासैबो डिटेल्सखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय मोननैसो कमेन्ट्स फैदोंमोन बेनो जाबाय पेन्डिं जादों खायसे मोनदों आरो खायसे मोनाखै स' मोनैनि गुबै जाहोनबो दङ बेखौनो जों बेयाव डिसकास खालामगोन जाहाथे बे गोरोन्थिखौ नेक्स्टआव जाहाथे नोंथांमोना मावै बायदि दा पेन्डिङा जायो खायसेना जोङो माखासे जोङो माने एक्टिभ खालामना लाया जेरैहाय नोंथांमोननि बे जाबाय डिबिटि हिसाबै सोयो अके डिबिटि हिसाबै सोयो बेनिफ्राय फान्डनि सायावबो जायो जुदि फान्डआ गैयाबा पेन्डिंबो जायो माने फैसाया हाबथ'वा अके माखासे फान्डनि सायाव जायो फान्डखौ जुदि बिथांमोना रिलिज खालामबासो मोननो गोनां नोंथांमोननि स्कलारशिप किस्तिखौहाय बिथांमोना सोयो दा बेखायनो जोङो फान्डनिखौबो नायनांगोन दा बाजेट गैयाबा रां सोनाय जाया जेब्ला बाजेटआ गासैबो रिलिज जागोन नोंथांमोननि लकसभायाव बा केबिनेटआव अब्लासो नोंथांमोननि मोननो गोनां स्कलारशिपखौहाय रिलिज खालामनो हायो दा मोनसे स्किमाव लन्च खालामोब्ला मोनसे स्किमनि रां सोनोबा मोनसे बाजेट खालामो आरो बै बाजेटआवसो मोननो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना ट्रेकबो खालामना नायनो हागोन नोंथांमोननि ट्रेक खालामनानै नायगोन जे मा जादों मा जायाखै बेनिफ्राय जोंहा दायो स्किम अन एनएसपिआव जों क्लिक खालामबावबाय आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो सेन्ट्रेलनि आरो आसामनि मा स्किम दङ जों नायनो हासै आरो बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव बबे जागोन आरो जाया जों बेखौबो बेयाव नायनो हायो दा जोङो आसामनिखौ नायगोन बेखायनो जों एसे गाहायाव फैबाय आरो बेयाव स्टेटआव सेलेक्ट खालामनांगोन गाहायनि अपसन थाराव बेनिफ्राय जोङो सार्च खालामनांगोन स्टेट अफ आसामाव दा जों आसामाव मा स्कलारशिप दङ स्किम दङ जों बेखौ नायनोसै अके देन जों बेयाव नायनाय लोगो लोगो नोंथांमोनाथ' खोनायो एसटि ओबिसि स्कलारशिप पस्ट मेट्रिक आरो प्रि मेट्रिक होननानै दा बेयाव जों नायबानो
दा बे एप्लिकेसना क्ल'ज जाबाय 26 जुनावनो जोबदों बे जाबाय क्लास 9 निफ्राय 10 लेभेलसिम प्रि मेट्रिक होनना बुंदों माने मेट्रिक पास जायैफोरनि बे जाबाय एमइ स्कुलनि हाइ स्कुलनि स' बेनिफ्राय जों नायगोन पस्ट मेट्रिकआव जोङो नायगोन स' दानिया जों नायबाय बेनो जाबाय पस्ट मेट्रिक एसटिनिखौ जों बेयाव नायसै बेयाव जों क्लिक खालामबाय माखासे अफिसियेल नटिसखौ जों क्लिक खालामनोसै आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्स दङ जायनि गाइडलाइन्सखौ जों फल' खालामाबा फैसाया जोंना पेन्डिं जायो मोननो गोनां एसटिया दा सोरबादिया मोनगोन जों बेयाव माखासे क्राइटेरियाखौ नायोब्ला नोंथांमोना नैबेयाव मोननो हागोन आरो बेनो जाबाय स्कलारशिपनि सायाव गासैबो दंखाजोबो गाइडलाइन्सआहाय बेखौबो नायनांगौ होमबासो बुजिगोन आरो बेयाव नायनाय लोगो लोगो माखासे अबजेक्टिभ्सबो दङ बेनिफ्राय इन्ट्र'बो दङ दा बेयाव सेन्ट्रेलि स्पन्सार स्किम नोंथांमोना एसटि जायनाखि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय हरनाय बेनो जाबाय फाइनेन्सियेलि एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ जायनाखि फरायसाफोर दङ एसटिफोर बिथांमोनखौ जाहाथे माने गोजौ लेभेलाव फरायनो हायो बिनि थाखाय माने एसे हेल्प खालामनो थाखाय बिथांमोना बेखौहाय लन्च खालामदोंमोन स्किमखौहाय दा बेयाव क्राइटेरियाबो लाखिदों दा बिनि क्राइटेरिया जाहैबाय जों आसामनि जाथारनांगोन स' बेनिफ्राय जोंहा एसटि जानांगोन बेखायनो प्रुफ हिसाबै सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय डि नाम्बाराव नोंथांमोना दङ आरो लोगोसे सि नाम्बाराव दङ दा सि नाम्बारा 2,50,000 इनकाम एनुवेलि जानाय जानांगोन बिनि बारा जानो मोननाय नङा इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन डि नाम्बाराव आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन बे गैयाबानो पेन्डिं जायो माने रां हाबा डिबिटि हिसाबै रां हाबा बेखायनो जायनोखि दासिमबो लिंक खालामाखै स्टुडेन्टसफोरा खालामना लाथार होमबासो मोननो गोनां किस्टिखौ मोनगोन दा बे जाबाय पस्ट मेट्रिक जायनोखि डिग्रियाव एडमिसन लादों एबा एचएस पास खालामदों एबा नोंथांमोना एचएसआव लादों दा बेनि सायाव बेखौ मोननो हायो दा बेनि एप्लाइ जाथ'वाखै आरो जेब्ला जायो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन दा बेखायनो बर्डार्स अफ इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय जाहाथे लेटेस्ट आपडेट फैयोबा मोननो हायो